आङो दोंसे मेथाइ आं रोजाबनो हास्थायदों। मेथाइआ ओरैबायदि बुंदों, मा मिजिं लानानै आवगायलांनो नों ख्रिस्ट'नि जिसुनियाव, थांखि गैया मिजिं गैया नामा नोंहा दिनै? दा थांसै नोङो खोमसि गिथाव लामाजों, फेलें जादोंब्लाबो नोंनि जिउनि थांखिफ्रा, दिनैनो दानो लादो नों गोदान थांखि, दिनैनो दानो गिदिंफिनदो नों जिसुनियाव। नैथि स्टेन्जाया बुंदों, नागिरो नोंखौ फोरबो जिसुआ दिनै, गावजों लोगोआव अरायबो नोंखौ लानो, फैगौब्ला नेनानै थायो नोंखौ। बे मेथाइखौ आं रोजाबनो हास्थायदों। Thank you.